Hey guys, welcome back to our channel. बरायफिनबाय जोंनि चेनेलाव नोंथांमोनखौ दिनै जों बर' एक्टरफोरनि Instagram पिक्चार रिक्रिएट खालामनो नागिरदों आरो जों भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोननो माखासे खौरांफोर होनो सानो दामानि कर'ना भाइरासनि हेंथायाव जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैनानै दङ ओंखायनो नोंथांमोना न'आवनो थानांगौ बाहेरायाव ओंखारनो नाङा आरो दामानि नोगोद लकडाउन जानानै दङ ओंखारनो हाया जोबोद ओंखारबानो बुजायो ने पुलिसफोरजों नोंथांमोना न'आव दा आदा मोनामोन बिनानाव फंबायमोन बयबो आबै आबौमोन गासिबो सेभ खालामनो नाजा गावखौनो दानिया जों भिडिअखौ स्टार्ट खालामनो लानोसै रिक्रिएट माने जायफोर मिन्थिया रिक्रिएटआ मा बे जाबाय इन्स्टाग्रामनिफ्राय मोनसे फटक लाबाय आरो बर' एक्टरफोरनि बेजों एखे बानायनो सानदों जों जायाबाबो बानायनोसै नायदो भिडिअखौ नायलांदोल' नोंथांमोना जाज खालामनो हादो जोंलाय बिदिनोसै लकेल मोनसेने जोङो जाज खालामनो जों ओरैनोसो बानायगोन आरो दालाय लकडाउन माथो ओरैनो न'आव थास्लायस्लाय बेखौनो बानायबाय जों ने फार्स्ट पिक्चारा जाबाय नैबे बेयाव सिमाङा गलाब कालारनि टि शार्ट ओमफ्राय ग्रे कालारनि लंपेन्ट गानदों जलंगाबो दं जलंगाखौथ' दानि जुगाव मोनो ओमफ्राय जोंनिथिं गैया नोंसिनिथिं दंबा जलंगाया ओमफ्राय ससमाबो गानदों थ'दो होमबा रिक्रिएट पिक्चारखौ नायदो लोगोफोर फार्स्ट पिक्चाराव सिमाङा गलाब कालारनि गस्ला गानदों नालाय बेनिखायनो आं बुंबाय ओइ बेगआ जलंगा गैयिनि जाहोनाव बे बेगखौनो लानांगौ गोनां जाबाय आरो ससमाया नैबे घरियाबो नैबेनो दानिया शुटिंखौ नायदो माइजे लोगोफोर पिक्चारा माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो मोनसे दाना सेकेन्ड फट'आ जाबाय नैबे बेयाव बियो गानदों टि शार्ट व्हाइट कालारनि आरो जिन्स व्हाइट कालारनि शुज दाना नोंथांमोना नायदो पिक्चारा माबायदि जायो लेट्स गो लिंसारा फट'आव जिन्स गानदोंमोन नालाय आहाबो नै जिन्स लाबाय जिन्सआथ' एखे जानाय एसे गुफुर आंना गोसोम जाहैबाय नै गस्लायाबो माबा एना गुफुर नाथाय आंना फाग्रा सिख्रा जायोलै जोंना नै माबायाबो जुथायाबो गुफुर एना गुफुर आंनाबो स' लोगोफोर नै जोंना सेकेन्ड लकेसना नायदो गासिबो बिफां बारि गोजा समायनाथार जायगाया दाना जों शुटिंखौ स्टार्ट खालामसै नायदो नोंसोर माबायदि फैयो लोगोफोर सेकेन्ड फट'खौ मोजां मोनदोंबा लाइक हो बिनि थाखाय दाना थार्ड पिक्चारा जाबाय नैबे बेयाव धोरोम खुंगुरा गोसोम टि शार्ट ओमफ्राय मास्क होदों ओमफ्राय जिन्स गानदों दाना रिक्रिएट पिक्चारखौ नायदो माबायदि मोनदों स' लोगोफोर थार्ड पिक्चाराव धोरोम खुंगुरा गोसोम गस्ला गानदों स्पर्टिं नाथाय आंना कलार गोनां बांद्राय मिलायाखै दाना लंपेन्टआ नैबेनो गोसोम कालारनिबो आरो लोगोसे दंबावो मास्क दानिया शुटिंखौ नायदो लोगोफोर माबायदि जायो लोगोफोर थार्ड फट'आ माबायदि कमेन्ट खालाम आरो मोजां मोनदोंबा लाइकबो खालाम दानिया फर्थ फट'आ जाबाय नैबे धोरोम खुंगुर बेयो टि शार्ट गानदों व्हाइट कालारनि आखायाव केप दङ आरो स्कुटाराव जिरायनाय आरो स्कुटारखौलाय अबाव मोनदों जों स्कुटिखौनो लानांसिगोन दाना रिक्रिएट पिक्चारखौ नायदो नोंसोरो स' लोगोफोर फर्थ फट'आव धोरोम खुंगुरा गुफुर कालारनि गस्ला गानदों बेना कलार गैया नाथाय आंना कलार दं जेबो ना जायो बिदिबाबो ओमफ्राय नै थफियाबो आरो ससमाया एखे जागोन आरो ओमफ्राय जोंना स्कुटार गैया नालाय जों स्कुटियावनो बानायनोसै स्कुटियाबो नै जोंना नै दाना माबायदि फैयो पिक्चारखौ नायदो स' लोगोफोर फर्थ फट'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम दाना फाइभ पिक्चारा जाबाय नैबे बेयाव सानै जों सानै खालामसै बेखौनो दुएट दाना रिक्रिएट पिक्चार माबायदि नायदो